आसाराव दिन जखन आसा लै दङ अ दिन पार्टी जुक्तियाव जों पार्टी जाखौ इम्प्लिमेन्टेसन खालामनो होदों दिनै लेजन कमिटि दिनै जे अर्गानाइजेसन जा जों खाया नांगोन अबश्य भारत जों मजबूत खायनाय এবং बसकांगो दिनै भिलेज कमिटि इलेक्शन दङ अ भिलेज कमिटि इलेक्शनाव इप्रा मथानो कायसा पार्टी जे पार्टी बसकांनि जे बिसि इलेक्शनाव बिसि अ जे बिसिओ एब्सोल्यूट मेजॉरिटी गोबां फायनाय अबश्य बियो विश्वास एवं दिनै विश्वास दङ एवं आगामी दिनाव अ जे बिसि इलेक्शन थ्रुतै दिनै कथा मनिटरिंग कमिटि जों माननाय कथा दिनै वानसुम बर्न सुक्ति माननाय पाब्लिक लोगनो जों डेभलपमेंट सामथाबो गाहाम खायमाननाय एवं अबनो दिनै आशा भरसा नारगै दिनै जे जत देशवासी नमन कयनामो जोङो जों थांजा मा दंनाय कारण थांजान एकमात्र मन्त्र दिनै जे फ्यूचारना जों खायमाना जों दाबिनो जों माननानै बागै अ थांजा मा दंनाय खामालक लायनो कारण दिन तकसे तामाने जों खालक लाया अ किसी जाबायनो बरक खरजन ताय खरसा हामिया सालायो किसी जाबायनो ताय खरसा बरक ताय जरे लायो अमा इंगियावै जों एकमात्र जिन बरकना विश्वास खाय दंनो जिन बसकानि जे आन्दोलन जिन बसकानि जे मुभमेन्ट अबश्य जाबाय थांजा बायदि मोनबोनो आं देशवासी आह्वान जानाव देशवासी आं कयमन दङ जों थांजा मा थानाय बुबाय मुसलानि कयमन थेंक इउ